खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 8 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो बर' रावजोंनो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबावनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ खोनासंलांनोसैलाय। हाग्रामा महिलारि बायदि सेल्फिश लिडार जोंनि बड'लेण्डआव नागिरनानै मोननाय नङा। हाग्रामाया गावखौल' सिनायो, हाग्रामाया गावनि जाथि बंस'खौल' सिनायो, हाग्रामाया गावनि उदैखौल' मिथियो। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों UPPL राजखान्थि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरांगिरि मेलनि गेजेरजों एबा खौरांगिरि बिजोंफोरनि गेजेरजों जोङो सानफ्रामबो मिथिनो मोनबाय थादों जे हाग्रामा महिलारि बिथाङा गावसिनि दोलो एबा BPF दोलोखौ नागारखांनायनि उनाव जाय BPF दोलोखौ नागारो बेखौनो सिनाया मिथिया होननानै बायदिसिना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बानसावबाय थादों। जाय बाथ्राखौ लानानैनो मैयाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव राजु नार्जारी बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बायदि जोंनि बड'लेण्डआव नागिरनानै मोननाय नङा बेबायदि सेल्फिश लिडार। बिथाङा गावखौल' मिथियो आरो गावनि उदैखौल' मिथियो, लोगोसे गावनि जाथि बंस'खौल' मिथियो। बेनि अनगायै बिथाङा रावखौबो सिनाया होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। चन्दन ब्रह्ममोन बायदिखौ सिनाया होननानै बुंनायाव मा जुक्ति दङ? चन्दन ब्रह्मआ दिनै गावनि आगदा आखाइ जानानैनो BPFनिफ्राय आसामनि केबिनेट मन्थ्रि जाहैदों। बेबायदि मानसिखौ सिनाया होननानै बुंनायाव बिथाङा ओंथि गैया होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। मोनसे मुगैथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। सासे गुल बाहादुर माराक होननाय मुंनि लम्पटआ सासे 12 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसा गथ'खौनो हाग्रायाव लांनानै जिनाहारि खालामनायनि अजद। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों खौरांगिरिफोरनि गेजेरजों सानफ्रामबो बेबायदि उन्दै बोसोर बैसोनि गथ'फोरखौ जिनाहारि खालामबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदि एखे जाथायानो मैयाबो आरोबाव सनितपुर जिल्लायाव जानायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव 6 माइल मिलनपुर गामिनि सासे गुलबाहार माराक मुंनि 58 बोसोर बैसोनि लम्पटआ सासे 12 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसाखौ हाग्रायाव लांनानै जिनाहारि खालामनायनि अजद होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुलबाहार माराकआ उन्दैसा हिन्जावखौ थाखा फैसानि लब दिन्थिनानै सानफ्रामबो थाखा दिन्थि हाग्रायाव लांनानै जिनाहारि खालामहैबाय थायोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयाबो बे एखे जाथायानो जानो थांदोंमोन, जेराव गथ'नि बिमायानो हरखाब बिसोरखौ गाज्रि जाथायखौ नुहैनानै हरखाब गथ'नि बिमायानो रायजो राजाफोरनो हमहोनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव रायजो राजाफोराबो गथ'नियाव सोंनाय फिननाय खालामनायनि गेजेरजों बाथ्राया सोराङाव फैनाय जायो। लोगोसे बिथां लम्पट गुलबाहार माराक मुंनि सुबुंखौ रायजो राजाफोरा खानानै दोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे उन्दैसा हिन्जावसानि न्याय आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों दाबि दैखांनायखौबो मिथिनो मोननाय जादों। मैया गसाइगाव महकुमानि दरखं मोखाङाव गोबां रोजा साख्रिआवलाफोरनि बाहागो लानायजों 2 रिंगानिफ्राय 3 घन्टासिमहालागै मोनसे धर्ना हाबाफारि लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला आथिखालाव भारत सरकारा जाबसिननानै होनाय निउ पेन्सन स्किमखौ बोखारनानै अल्ड पेन्सन स्किमखौनो फोथांना लाखिनांगौनि दाबिजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना बिथांमोनहा मिथिहोनाय जादों। थारैनो बेबायदि हाबाफारिखौ लानानैनो गोबां साख्रिआवला बिथांफोरा दाब जायगायाव मैयानि सानसेयावनो बायदि हाबाफारि लानानै सोमावसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो बिथांमोनहा सोमावसारबोनाय बायदिनो मैयाबो आरोबाव बे एखे हाबाफारिखौ लानानैनो सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला गोदान पलिसिखौ दोनथ'नानै गोजाम पलिसिखौनो फोथांनानै लाखिनांगौ एबा गोजाम पलिसिखौनो लाबोफिननांगौ होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव खुद्रिसारनायखौ दिन्थिदों। बेनि अनगायैबो जुदि गोदान पलिसिखौ बोखारनानै गोजाम पलिसिखौ लाबोफिनाब्ला जेसेबांसिम लाबोफिननाय जाया अब्लासिम बिथांमोनहा बायदि हाबाफारि लानानै सोमावसारलांबाय थागोन होननानैबो हुमखि होबावनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव मोनसे बाथ्राया समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ सिनाया। चन्दन ब्रह्मआ जुदि BPFजों खामानि मावफिननो गोसोब्ला BPFआव रिजइन एबा गोदानै जइन जाफिननांगोन होननानै बुंनाय बाथ्राफोरखौ। नंगौ, बेखौ लानानैनो आथिखालाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया पावार गोमाजानायनि उनावनो बायदिसिना आबुल-थाबुल बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ। चन्दन ब्रह्मआ
ब्रह्मआ BTC आरो BLTनि थाखाय गोबां खामानि मावदों आरो रायजोनि थाखाय गोबां हाबा हुखा मावबोदों। बेबायदि मानसिखौ हाग्रामा महिलारिया सिनाया होननानै बुङोब्ला गाबोन समफोर रायजो राजाफोरनि थाखाय आरो मा खामानि मावगोन? बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला गाननाय जोमनाय मालाबा जानाय लोंनाय बायदि बाथ्राखौनो लानानै जुदि राजनिति खालामबाय थायोब्ला आरो बेखौनो खौरांगिरिफ्राबो जुदि खौराङाव होबाय थायोब्ला अब्ला फैबाय थानाय इयुन जोलैफोरा राजखान्थियाव माबायदि आगान होगोन एबा रावबो लाइमोनफोरानो फैबाय थानाय समाव राजखान्थियाव आगान होफैनाय नङा होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरखौ गुरैयै खावलायदों दि बेफोरबायदि आबुल थाबुल बखिनाय बाथ्राफोरखौ खौरां बिजोङाव फोसावालाबासिनो सोरबा माबा मोनसे मोजां खामानि मावनाय, सोरबाया माबा मोनसे जौगाखांनाय खामानि मावनाय बेफोरखौ खौरां बिजोङाव होनानै गोसारहोबाय थानो थाखाय बिथाङा खौरांगिरिफोरखौ गुरै खावलायनाय जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ खौरांगिरि मेल लानाय नुनो मोन्दों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर मेदाघाटनि गेलेग्रा फोथाराव BPF दोलोआ साननैसो सिगां मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन, जायखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि BPFनि बे जयनिं हाबाफारियाव खाम्फा बरगयारी बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन, जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा बाहागो लाफैनायाव मुसलपुरनि बे मेदाघाट गेलेग्रा फोथारा सुवा जाबाय होननानै बुंथिनानै होदों। मानोना खाम्फा बरगयारीया बेदर गेसाव फानथिंग्रानि सासे दैदेनगिरि, जायनि थाखायनो मुसलपुरनि बबेबा मोनसे जायगाया सुवा जाबाय होननानै बुंथिनानै होनाय जादों, जायखौ लानानै फैबाय थानाय समाव थाबैनो फोथारफिननाय जागोन होननानैबो बुंथिदों। लोगोसे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव UPPL दोलोआ थारैनो देरहागोन एबा मुसलपुराव BPF गैला होननानै बिथाङा बायदि हाबाफारि लानानै रंजानायखौबो नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव आरोबाव बुंथिनाय बायदिब्ला BPFआ मुसलपुराव गैयैखौ नोजोर बोनानैनो फैबाय थानाय समाव एबा गाबोननि दिनाव बिथांमोनहा ना बेदर जानानै रंजानानै मोसागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलियाव रायजो राजाफोरनो हमनो मोननाय माइरंफोरखौ राननानै होनाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे समनि सिगांहायनो CM भिजिलेन्स हान्जाया माखासे आयेन बेरेखा माइरंफोरखौ हमनो मोननाय जादोंमोन, जाय माइरंफोरखौ लानानै मैया आसामनि मन्त्रि अशोक सिंघालनि हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरनो हमनानै मोननाय माइरंफोरखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो आथिखालाव बर'फोरनि गेजेराव मा जामारदों? राजखान्थिया राजखान्थिजों, राजखान्थि नङैफोरा राजखान्थि नङैफोरजों बायदि बायदि बाथ्राफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सोंखारिलायबाय थानाय, बखिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बायदिसिना गाज्रि गाज्रि बाथ्रा रावजोंबो रायलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, सानफ्रामबो खौरांगिरि मेल एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बेबायदि बाथ्राफोरखौ लानानैनो दान्थे बिदान्थे जालायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ लानानै आथिखालाव इयुन जोलैफोरा राजखान्थियाव फैनो गिसिगोन एबा राजखान्थियाव मोनसे दागो नांसिगोन होननानैबो साननानै लानो हायो। नंगौ, बेबायदिनो आरोबाव मैयाबो गहपुर जिल्लानि सिङाव थानाय माखासे रायजो राजाफोरा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव दाखालि बावैसो बिटिआर फारसेनिफ्राय अमर सिंह ब्रह्म होननाय मुंनि सासे सुबुङा बिटिआर एकर्डखौ सावनो नागिरनाय एबा बिटिआरखौ लानानै बायदिसिना सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो मैया गहपुर ओनसोलनिफ्राय सासे सुबुं एबा रोमै बसुमतारी होननाय सुबुङा अमर सिंह बसुमतारीनि हेंथायै मोनसे अजद होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा अमर सिंह ब्रह्म बिथांखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला हाग्रामानिफ्राय बेसेबां लाखनि थिखा लादों नोङो बर' जाथिखौ फाननो एबा बर' जातिखौ फाननायनि बेसेबां थिखा लादों होननानैबो सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बायदि गाज्रि गाज्रि रावफोरजोंबो बखिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बेफोर बाथ्राफोरा आथिखालाव समाजारि बिजोङाव जोबोद गोसारनायखौबो मिथिनो मोन्दों। मदाहि जातीय परिषद आसामनि बारग' आफादगिरि आरो अल आसाम मदाहि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि निरन्जन मदाहिया BPF दोलोआव मैया जयनिं जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिजों बायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन जायगायाव
मेल मिटिं खुंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन सुबुंफोराबो गावबा गावखौ राजनितिजों सोमोन्दो लाखिनो थाखाय बायदि राजखान्थि हाबाफारियाव जयनिं जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव सासे मदाहि जातीय परिषद आसामनि बारग' आफादगिरि लोगोसे अल आसाम मदाहि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि निरन्जन मदाहि बिथाङा बिपिएफ दोलोनि बायदि हाबाफारि मावनायखौ मोजां मोननानै एबा बिपिएफ दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे बाथ्राखौ गावनो निरन्जन मदाहिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोननाय जादों।